अमा फिसा खैथालै बैथि अमा फिसाया हो नायलाय खैथा दोङो माथाम हो माथाम मोजां नायलाय खैथा दोङो तु फाय माबा नै तु फाय ओइनो गाइखेर जादो फाय ai karba जाबाय लेंहर बैथि नोंसा दोंना गैया अमा हा अमा दोंना गैया नोंसा गैया फिसाया गैया ओंखाराखै मा फिसाया गैया ओंखाराखैलै फिसाया ए